Lanai bebiku. Bismani bari niprai Jisusku duri gide kaifasni sigaङाव सज्रिदनानै लाङासै. नोंसोरो बेखौ मानो लाबोदों? बियो गावखौनो जुथायारिफोरनि राजा बुंनानै लायो. खायफासा बुङासै. बिनियाव आं जेबो दाय मोनाखिसै. बेखौ पिलातनि सिगाङाव लांदो. लानानै फै बेखौ. Biar kau kena sedar punya rasa bulan layu. Opla pilada Jisuku sombay. Isni ma gwrwnti मावखो? आं गेवलाङै गासै संसारनो खोन्थाबाय आं मा मावदों बिसोरनो मिथिगौ बिसोरनियावनो सों. बुंब्ला सान्थ्रिफोरनि सासे लांनानै जिसुखौ सोबाबाय आरो बुंबाय. दौरि गिदिरनि सिगां बेफोरबायदि बाथ्रा बुं नामा? आं गोरोन्थिखौ बुंब्ला आं गोरोन्थिखौ दिन्थि. आं नंगौखौ बुंब्ला आंखौ मानो सोबायो? अब्ला नोङो सासे राजा? नोंनो बेखौ गावनो बुंखाबाय. आं बिनाव जेबो दाय मोनाखै नोंसोर बेखौ मा खालामजानो लुबैदों? आं बिनाव जेबो दाय नुवाखिसै नोंसोर बेखौ मा खालामदो? पिलादा आखाइ सुवासै. Labu swing to biya. Beku Bodo. Labu semua. Labu beku. Jisus krusni siङाव खनसे गोग्लैदों. Bukan beku lana boy. Bukan lana. Jisuआ गावनि बिमाखौ लोगो मोनासै. जिसुनि क्रुसखौ सिमोननो बानस' होदों. Beku labu. Krus banho. क्रुस बाननायजों सिमोननि गोसोआ एसेग्राब सोलायथारबाय. सिगाङाव मुगैनाय हाबाखौ दानिया रंजानायजों मावदों. बेरनिखाया जिसुनि मोखांखौ फालिजों हुगारदों. जिसुआ क्रुसनि सिङाव खननै गोग्लैदों. बे समाव जेरुसालेमनि हिनजावफ्रा जिसुखौ अनखांदों. जेरुसालेमनि हिनजावफोर, नोंसोर आंनि थाखाय दागाब, मानोना गाव गावनि फिसाफोरनि थाखाय गाब. जिसुआ क्रुसनि सिङाव खनथाम गोग्लैदों. दानिया जिसुआ खालबारि हाजोआव सहैयासै. दावहा नांग्राफ्रा जिसुनि सिखौ खुदों. बे समावनो दावहा नांग्राफ्रा जिसुखौ क्रुसनि सायाव बोख्राङासै आरो गाजोल दोनो हमासै.
sayang alai ba. Gatamni unaw Jisuko krusniफ्राय बोख्लायनानै बिमानो बामहोआसै। बिमानि बामनायनिफ्राय अनजाग्रा जिसुनि मोदोमखौ हाखराव दोनहैयासै। बे हाखराव जिसुनि मोदोमा सिखांफिनागौ मानि थागोन।